हाय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो गोजोननाय थागोन। जोंनि एनडिएफबि प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सार बिथांखौ 1 मान्थनि थाखाय बेल होनानै जेलनिफ्राय बहनना लांनानै जोबथेसालिनिफ्राय लांनानै बिथांखौ साइन होबाय। आसा खालामदोंमोन जोङो बे गोरोबथानि जुगिदै डिआर नाब्ला सारा जेब्लायबोनि थाखाय अरायबोनि थाखाय उदाङै हारिनि थाखाय खामानि मावलांनो मोनगोन। उदाङै बर' रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावलांनो मोनगोन। नाथाय दुखुनांथावना जोंनि डिआर नाब्ला सारा हाबफिननांबाय। दा फैयै फैयै जोङो नुनो मोनबाय जे एनडिएफबिआ जिहेतु रिभलिउसनारि मोनसे आफाद आर्मस रिभलिउसनारि आर्मस हमनानै संग्राम खालामनाय गतिके आर्मस लाग्रा हिसाबै आर्मसखौ सोरखारनो जमा होनांगौ आरो बे जमा होनांगौनि बिथोनाव आर्मस गथायनायनि जि दिन 30 जानुवारि हैदिनखालि जोङो आर्मसखौ गथायो। जोंनि बायफ्लेना थानाय एनडिएफबि मोनब्रै एनडिएफबिआ जिहेतु आर्मस गथायदों हैदिनखालि जों आसा खालामदोंमोन बबेबा मोनसे बर' रायजो राजानि गेजेराव बर' समाजनि गेजेराव बा बर'लेण्डआव बिटिआर ओनसोलाव जोङो बृहत बर'फोरखौ लानानै जों गथायनो मोनो जों बेखौ आसा खालामदोंमोन। नाथाय जोंनि सिमाङा जादिया। थेवब्लाबो जों आसा खालामदोंमोन जे गुवाहाटी अडिटोरियाम हल बेवहाय जोंखौ जथायसे खालामनानै जिहेतु सारेन्डारनि आर्मस गथायनायनि हाबाफारिखौ लादोंब्ला जोंनि लिडार्सफ्रा एनडिएफबिनि लिडार्सफ्रा बेवहाय बाथ्रा बुंनो मोनगोन स्पिच लाखिनो मोनगोन बेखौ जों आसा खालामो। जिहेतु गोलाव संग्राम बे संग्रामाव गोबां जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थु जिउआवबो नांबाय बे गासै जारिमिनखौ फोरमायनो मोनगोन बेखौ आसा खालामदों। किन्तु दुर्भाग्यआव जोंनि थाखाय बे जादिया। जियानो जादिया जों बेखौ लुबैदोंमोन जे जोंनि एनडिएफबिनि मोनब्रै आफादनिफ्राय सोरबा सासे प्रेसिडेन्टआ स्पिच लाखिगोन। किन्तु बेखौ खालामालासेनो प्रमद बर' बिथांखौ स्पिच लाखिहोनायखौ जों एदिनखालि नुबाय। जों बिनि उनाव फैबाय फैयै फैयै जेब्ला क'क्राझाराव 7 फेब्रुवारि 2020 आव मास गेदारिं मास रेलि बेवहाय नरेन्द्र मोदी दामोदार बिथां इन्डियानि प्राइम मिनिस्टार बिथाङाबो बेवहाय बाहागो लादों। जों आसा खालामदोंमोन जे गोलाव मोनसे संग्रामा जोंनि गेजेराव दङमोन जिहेतु बेवहाय जोंनि एनडिएफबिनि जि गोलाव संग्रामखौ लानानै रायजो राजाया बिटिआर एकर्डखौ खालामबाय जिहेतु बर' रायजो राजाया बेवहाय एनडिएफबिनिफ्राय स्पिच लाखिनाय मोजां मोनसे मिथिसार होनाय मा एकर्ड खालामखो माब्रैहाय माबायदि एकर्डआ बेफोर गासैखौबो मिथिनो थाखाय जेब्ला लोब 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 फैदोंमोन हयथ'
5 लाखनिबो बारा बर' सुबुंफ्रा गोजान गोजान जायगानिफ्राय बे मास गेदारिं बा मास रेलियाव फैदोंमोन। बिथांमोना एकमात्र एनडिएफबिनि सुक्तिखौ खोनासंनो, एनडिएफबिनि गोलाव सम बे संग्रामखौ खोनासंनो थाखाय बेवहाय जथायसे जादोंमोन। किन्तु जों बेखौबो बेयावबो फेला एनडिएफबिनि 7 चेयारमेन बिथांमोनखौ बबेबा खनायाव मासियाव जिरायहोनानै बिथां प्रमोद बर'खौसो स्पिच लाखिनायखौ जों खोनानो मोनबाय। किन्तु एनडिएफबिनि गोलाव संग्रामाव एनडिएफबिनि प्रेसिडेन्टफ्रा, एनडिएफबिनि लिडारफ्रा रावबो बेवहाय स्पिच लाखिनो मोनदिया। जोंनि थाखाय दुखुनांथावना, एनडिएफबिनि थाखाय, बर' हारिनि थाखाय बे गोलाव संग्रामनि जारिमिनखौ बे 5 लाख बर' सुबुंनि गेजेराव मानो बुंनो मोनदिया? मानि थाखाय फोसावनो मोनदिया? जोंनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा बोराय बेन्थु जिउ बावबोबाय, आइजोफ्रा जिनाहारि जाबोनांबाय। बेफोर गासै जारिमिनखौ बुफ्रुनांगौनि जोंहा गोबां आद्रा थालांबाय। बेफोर गासैबो जोंनि थाखाय दुखुनांथावना दिनै जारिमिनल' जानानै थाबाय। जों बेफोर गासैनि थाखाय दिनैसिम दुखु। आरो फैबाय जोङो जेब्ला नाब्ला सारखौ जोबथेसालियाव दोनहैफिननाङो 20 फेब्रुवारियाव, अब्ला जों आम्बागावनिफ्राय जों गारि लानानै गावनि दुखु गाबनाय मेगन मोदैखौ लाना जों बिथांखौ दोनलांफिनो। जों आसा खालामदोंमोन जे जिहेतु सासे सुक्तिकारि हिसाबै बिथाङा बेला एक्सटेनसन जागोन आरो बेला एक्सटेनसन जानांगौ, किन्तु बे जाहैदिया। बुहुमाव गैफेरि जारिमिन सुक्ति खालामसे खालामनानैबो बिथांखौ जोबथेसालियाव जोबफेनना दोननायखौ दिनै जों नुदों। दिनै दुखुनांथावनाया बेनो जे बर' हारिनि थाखाय गोलाव सम संग्राम खालामबोनायनि उनावहाय बिथाङा जेन बर' हारिनो माबा मोनसे होफैनानैबो जोबथेसालियाव थाहैफिननांगौनि जाहोना। जों जेब्ला बिथांखौ दोननानै जों फैयो, गावनि गोसोआव गाबनाय दुखुखौ लानानैब्लाबो फैनानै जों डिसिसन लायो। जों 3 4 दंब्लाबो जों डिसिसन लायो। जों रोंबाबो रोङाबाबो माबा मोनसे राहा लामा बहननांगोन। नाब्ला सारनि बेलनि थाखाय, नाब्ला सारखौ बख'नायनि थाखाय जों बे राहा लामाखौ लानांगोन। जों बे उद्देश्यजों 3 4 दिनब्लाबो रायलायनानै जोङो हाबाबो हायाबाबो जोङो गुबुन गुबुन बिभागनि मानसिफोरखौ लोगो हमदों, सावरायदों। सावरायै जों जेब्ला RSS नि मोस्ट टप लिडार, RSS इन्डियानि RSS खौ दैदेननाय बिथांजों जों जेब्ला सावरायदों, अब्ला बिथांखौ जोङो गोबां बाथ्रा बुंनायनि उनाव
कनभिन्स खालामनायनि उनाव बिथाङा जोंखौ बुंदों नोंथांमोना प्रमोदजों रायलाय मानो बेसेबा सोमोनांथाव प्रमोदजों मानो रायलायनो जोंनिफ्राय सोंथि जोंनिफ्राय सोंनाय प्रमोदाबो सासे सुक्तिकारि बिथाङा एमएलए नङा मिनिस्टार नङा एमपि नङा आईजीपी डीजीपी नङा बिथांजों जों मानो सावरायनो अब्ला बिथाङा बुंदों अब्लाबो मानो बेसेबा सोमोनांथावना जों सोमोनांदों प्रमोदजों मानो रायलायनो प्रमोदजों नाब्ला सारनि जोबजानायनि बेलायाव जों प्रमोदजों रायलायबा बे समाधान जागोन नामा जों बेखौ सोमोनांदों जों बुजिनो हायाखै दिनैसिमबो जों बुजियाखै जों सानदों मा जिहेतु नरेन्द्र मोदी दामोदारा इन्डियानि प्राइम मिनिस्टारा शान्तिनि सुक्ति होननानै मोनसे डिक्लेरेसन होना थांबाय 5 लाख बर' रायजो राजानि गेजेराव जों सानदोंमोन गोजोन जोंनि गेजेराव फैबाय दा बेनि उनाव जों फैबाय हाबाब जों गुबुन गुबुन राहा लामा नागिरनानै बिथां इन्डियानि आसामनि बिजेपिनि मानगोनां रन्जित दासजों बिजेपिनि प्रेसिडेन्ट रन्जित दासजों जों सावरायबाय सावरायोब्ला बे एखे रोखोम खोथाखौनो बुंबाय जे नोंथांमोना प्रमोदजों रायलाय जों गोलाव जोंनि बाथ्राफोरखौ कनभिन्स खालामनायनि उनाव जोंखौ जे प्राइम मिनिस्टारा बुंलांबाय बर'नि गेजेराव शान्तिया फैबाय गोजोना फैबाय बे मोनसे शान्तिनि सुक्ति होननानै डिक्लेयार होना थांबाय बेखिनि डिक्लेयार होनायनि उनाव नोंथांमोना दिनै नाब्ला सारखौ जोबथेसालियाव दोनफिनबाय बिनि आन्दोआव मा थानो हागौ सारनि बेलनि थाखाय नोंथांमोना नांफानांगौ बे गासै बिथिंखौ कनभिन्स खालामनायनि उनाव बिथाङाबो बुंबाय नोंसोरो खनसे प्रमोदजों रायलाय प्रमोद बर'जों रायलाय बे बाथ्राखौ बिथाङाबो एखेखौनो बुंबाय जेरै आरएसएसनि टप लिडार बिथाङा बुंदों एखे रोखोमैनो रन्जित दास बिथाङाबो बुंदों सोमोनांदों जों बिथांखौ बुंफिनदों आरएसएस जाय लिडारमोन बिनियाव जों जि कुइसनखौ बुंदों बे एखे कुइसनखौनो जों सोंदों जे प्रमोदाथ' सासे सिगनेटरि बिटिआरनि सासे सुक्तिकारि बिथांजों रायलायना मा समाधान जानो बिथांजों रायलायना नाब्ला सारा बोरै गनो नोंथांमोनानोथ' दैदेनगिरि नोंथांमोनानोथ' आसामनि साफा लिडार नोंथांमोनानोथ' हायो बे बाथ्राखौ बुंनायावहा बिथाङा बिथाङाबो बुंदों अब्लाबो रायलाय बिनि आन्दोआव मा थानो हागौ अब्लाबो होनबावबाय बिथाङाबो जों दुखु नांदों दिनैसिम जोङो शान्तिनि सुक्ति होननानै जों बिटिआर एकर्डखौ गनायनानै लादोंमोन आसा खालामदोंमोन नाब्ला सारा जेब्लायबो जेल सिंनिफ्राय उदां जानानै नाब्ला सारजों जायफोर दंफायो दावहारु एनडिएफबिनिफ्राय बिथांमोना जेब्लायबो बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव जेब्लायबो उदां जानानै थागोन जों बेखौ आसा खालामदोंमोन नाथाय जों बेखौ नुनो मोनासै जों आसा खालामदोंमोन शान्तिनि सुक्ति शान्तिया जोंनि गेजेराव थासिगोन जों बेखौ आसा खालामदोंमोन किन्तु बे जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव बे थायासै दिनै जों एनडिएफबिआ मा अबस्थायाव फैखो बिटिआर एकर्डनि उनाव जों बयबो दुखु डियार नाब्ला सारखौ जोबथेसालियाव दोननानै सोरहाबा गोजोननाय दं नामा गादिनि मायबा मोनसे सिन्ता सरसा दं नामा जों बेखौसो सानो नाब्ला सारा माब्लाबाबो लुबैया
गादिखौ लानानै माब्लाबाबो सिन्ता खालामा बर' रायजो राजाया बर' हारिया थांनानै थानांगौ बुहुमाव बेखौ जेब्लायबो नाब्लासारा सिन्ता खालामो सोरबाया जुदि गादिनि थाखाय बे सिन्ताखौ खालामदोंब्ला बर' हारिनि गेजेराव षड़यन्त्र खालामदोंब्ला बिथाङा साननाया गाहाम आसा खालामो बर' रायजो राजाया जिहेतु नाब्ला सारा एनडिपि नि सासे फाउन्डार एनडिपि खौ गायसनबोनाय हारिखौ समाजखौ फोसाबलांनो हारि दानो बे उद्देश्यजों एनडिपि खौ गायसननाय सासे फाउन्डार गतिके बिथांनि सायाव रायजो राजाया सिन्ता खालामनाया मोजां दिनै जों बेयाव बुंनो गोनां जादों जे जों गोबां बाथ्राफोर जों सिन्ता खालामो जों सिन्ता खालामब्लाबो जों सहासयै बायदि जों दिनै जानानै दङ गतिके रायजो राजाफ्रा बुजिना लानानै बबेजों माबायदि धाल जादों बेखौ एसे रियलाइज खालामनाया दिनैनि बे दिनाव गोनांथार आसा खालामो डियार नाब्लासारा जेरैबायदि बावसोमना दङ बर' रायजो राजाया बिथांमोनखौ लानानै एसे साननांगोन गोबांथार बाथ्रा दंबावो गोबांथार बाथ्रा बुंबावनो गोनां दं बेखाय उननि समफ्राव गोनां जायोब्ला बर' रायजो राजानि सायाव जों अपेनै बेखौ क्लियारै बुंनो थाखाय दिनैसिमबो दं आरो जि बाथ्राफोरखौ बुंदों जोङो बे बाथ्राफ्रा सैथो जों एसेबो बिथिं खालामाखै आं सर्टै बुंदों जिहेतु नोंथांमोना हयथ' बेखौ भुल बुजिनो हागौ आरो बेखिनियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम फिन खुलुमनाय बावहरनानै आंनि बे सुंद' मिथिसारखौ फेसबुकनि गेजेरजों फोसावनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय